बरायबाय रायजोफोर फिन खेबसे भिडिअ लानानै फैफिननाय जाबाय। जायफोरा मोजां मोनो नायलांनो हागोन। स' आपडेट्सखौ मोनखाबाय जानांगौ। बेनो जाहैबाय जोंहा बिटिआरआवहाय माखासे बेबायदिनो पार्लारफोराव ना जोङो बेबायदि चेकिंफोर सोलिबाय थानाय मिथिनो मोनदों आरो दा जोङो बेबायदिनो फाथै फाननायनि दायाव जोङो बेबायदि हमजानायफोरखौ जोङो नुनो मोनदों। स' पुलिस बिफानावहाय बेबायदिनो सिग्रोमनानै हमग्लुंगासिनो। मोजां जादोंना गाज्रि जादों एसे कमेन्ट्स खालामदो। निस्सय मोजां जादोंआनो जानांगौ ना। फाथैखौ माने फानमारोसो आजिखालि मा बुंबावनो। पार्लारावबो मा सोलिसै ना। गोबां रोखोमनि बिजनेसफोर ओंखारबाय। स' देहानि बेब'खाय बायदिसिना आरो मोदोम नानाय बायदिसिना ना। जेरावबो दंसै दंनायालाय, नाथाय थिग थानाया गावबा गावनि सायावसो आरोना। जेरावबो समग्र बिश्वआवनो सोलिसै बेफोरो। जियानो हक माथो बुंबावनो दा ना। आयेननि बेरेखा खामानि मावोब्लाथ' हमखागोन। जियानो हक आं एसे क्लिप्सखौ होलांदिनि। বাকী জায়গাটো মই গম পোৱা নাই। আমাৰ মেডাম আছিলে, ডিষ্ট্ৰিক্ট মেডাম আছিলে। এতিয়া আমি ছোৱালী পাইছোঁ 7জনীমান আৰু ল'ৰা পাইছোঁ 3জন ল'ৰা পাইছোঁ। পাৰ্লাৰ গৰাকীটো এইটোকে মনিৰুল মনিৰুল তেওঁ এইটো মানে পাৰ্লাৰটো চলাই আৰু। এইটো কি ৰয়েল স্পা পাৰ্লাৰ। ইলিগেল কাম হয় বুলি আমি গম পাই আহিছিলোঁ আৰু তেনেকৈ পাইছোঁ আমি। কিছুমান আপত্তিজনক বস্তু পাইছোঁ আৰু। নিশ্চয় আছে স্পাই। নিশ্চয় খবৰ আহি থাকিলে আমি একশ্যন কৰি থাকিম। যিমান খবৰ পাই থাকিম তিমানে আমি একশ্যন লৈ থাকিম।